आयै मा बेरे फुंजानि बहाबा थांनो ओंखारलायबाय नामा? थाङालै ओंखाम गोजां दंना गैया बेखौ सोंनो नागिरदोंमोन आं। खोब बहाबा खामानि मावनो थांगोन रखम नोंनो ओंखाम गोजां सानफ्रोमबो नांबाय थागौ। मा खामानियाव थांबाल' ओंखाम गोजां मोनजायो नामा? फराया माया स्कुलखौबो गारनानै ओरैनो बेरायबाय थानोसै नोङो। दा बैसो थानायावनो माबा मोनसे खामानिफोर सोलोंना लानो हाया देनां नोमफे जाहोबाय थानो हागोन नोंखौ। देनां हाबा जाबा मावगोनब्रा दा सेंग्रा बैसोआवलाय मा खामानि मावलायनांगौ। दा इन्जय खालामनाय टाइमावनो इन्जय खालामखायाबा देनां बोरायबालाय बोरै खालामनांगौ जाखो। बोथोरनि फिथाइखौ बोथोराव जानो रोंनांगौ। खोथा बाथ्रा बुंनायावबा बिराद रोंगौ नोङो देनां खामानि दामानि मावनो रोङाबा हिनजावजों गारनासो खारजागोन नोङो। खारबालाय गोदान लाबलायबायब्रा। बिदि हिनजाव खारजा खान्दा हौवादो जाय हिनजाव फैयो बे हिनजावबो मोजां जाखाया। मानो मोजां जाया बेलाय नुवाखै मालाय हिनजाव खारजानाय हौवाफोरानो गोदान लाबना कटक मोजां मोजां संसार जागासिनो दं। नोंसो मोजां नुहुरदों मालायनिखौ बिसोरबा माबायदि सोलिलायगासिनो? माबायदि सोलिलायनो मोजां सोलिगासिनो आरो मालाय खारनायाथ' खोनाफिनाखैना। ओइ आं खारबा मोजांसो मोनगोनलै जेसेनो खारो एसेनो गोदान गोदान लाबाय थागोन आं। माबायदि बुंथारो बाथ्राफोरखौनो मालाय गथ'फोरा मोजां मोजां रायलायो बिमा बिफाजों। माबायदि बुङो बाथ्राफोरखौनो मोजांखौनो नुहुरथाराखै आं नोंनि संसार जागोनखौ। आरो बिमा बिफाखौ फिसिगोना मिसा थाहाय बे। थै बाद दोनैफोरखौ ओंखाम गोजां दंना गैया? गैया दिनै बानाया आङो। थै था होमबालाय आं समलेन दखानाव पुरि जाहैसैलै। बहानि फैसा मोनना पुरि जाहैनो नागिरलायख' ना आंनिखौसो लालायबाय? नोंनिखौलाय मानो लालाबाय नोंलाय? आंनि लायाबा बहानि मोनदों नोंलाय खोब खामानि मावग्राखाय नोङो। आंनिखौ लादोबा मोनगोन दे गथ' दाख्लैबा आंना गोमादों। बहाबाफोर दोनस'ना लाबाय खोमा आंखौसो सिखावबाय थायो। नों लायाबा सोर लाग्रा दं दानि न'आवलाय? बाबे लादो खोमा। बिलाय मानो लानो बिसो होखायो आंनो। अ आंनोबा थाइसेबो होआना इयो हिनजावनो ल'फैबाय थायो। ओइ मा होनदों नोङो सैमा गथ' साला बिमा बिफाखौ बेबायदि होनो? होमबालाय माथो फैसा थाइसे बिबाबो मोना? मा बानायनायलाय फैसा नांबाय थागौ नोंलाय? मा बानायलायनांगौ नामा आंबोथ' गरसे गरनै लानो लुगैयोना। फैसा लानो लुगैयोबानोथ' फैसा खामायनो सोलों। ओजानिफ्राय ओजा ओरैनो गिदिंथिंबाय थानो नाङा। थै नोंजों रायलायबाय थाला आं। फैसायानो गोमाबाय थाग्रा जाबाय आंना बे साननैसोआ। बेनो लाथारदो बे लायाबा रावबो लाया। मा होनना बुजायबावगोन बुजायबाबो लाया गथ'आनो। फरायैखायसो बुजिनाया खम नामाथाय गथ'ना। हा राजाखौलाय माबाफोर होनदोंमोन नामा नों बिमा? ओंखाम गोजां नागिरनायाव गैया होननानै गाव पुरि जाहैनो होननायखाय बहानि फैसा मोनदों होनना सोंदोंमोन आं बेनिनो जादों एसे। बा आं दानि लामायाव लोगो मोननानै बहा थांनो होनना सोंबाय नायख्लेंनासो थांबाय माथोखौनो होलांलायासै। फैसा गोमानायखाय लादों नामा होनना सोंदोंमोन आं बेखौनो रागा जोंदो बियो। सेसै फिसाला सासेल' जाहैबाय नालाय खर'आनो गिदिरद्राय। हा नोंलाय बहाथो थांनाय एथ' गोबाव जाबोदो? नै जोंना पार्टिनि मिटिं दंमोन ना एसे इयावनो लेक्सार होनो लेंहरनायखाय थांदोंमोन आं। एबारबा जोंना देरहागोन ना देरहाया होमबाबो रायजोफोरखौ एसे फुस्लायनो नाजाबोबाय आरो डायलगजोंनो। दाना रायजोफोरखौबो थगायनो हाथारला। खना खनला दानिया बबेजों मा मावदों बबेजों मा मावाखै गासैखौबो ससियेल मिडियायावनो नुजोबथारो। हा नोंबोलाय मानोथो पार्टियाव गिदिंलाबायबाय थायो जोंहालाय मानोथो आंखाल? मानसिनोलाय मायाथो थैलै बिमा। बाइक गैयाबा बाइक लुगैगोन, बाइक थाबा आरो कार लुगैगोन, कार थाबा आरो हेलिकप्टारखौनो लुगैगोन। बांद्राय लुखिया जानाङाहाय बिफा जि दं बेजोंनो खुसियै सोलिना थानांगौ। नंनायालाय नंगौलै बिमा दा आं थानायावनो माबा मोनसे खालामना होलांनो हायाबा उनाव फिसालाया मा मावना जाहैगोन। फरायनाबो लायासै साला बैमाना। गावहानो सिगां थिननांगौ समाव थिनासै। थोनाखै नङा आंबो थोनदोंमोनलै गावहानो गोसो गैथारा बेखौलाय आं माबोरै थोनथाबबाय थानो। बोरैबा एसे एनै गावनि नामखिनिखौ लिरनो रोंगौनायखायसो नङाबाथ' दा खमलासिं जागौमोन। दे माथो खालामबावनो थां ओंखामफोरखौनो संहैदो थां बिमा दा आंहा मिथिङाव थांबावनांगौ दं। मिथिङानो एफा गले गले जाफ्लेबाय थायो। हा मोनसेल' गामियाव थांबा जायाना बिमा। लोगोफोराबो नोंनि डायलगासो मोजां जायो नोंनि डायलगासो मोजां जायो होनना लिंबाय थायो आंखौ। गावसोराथ' एक रोंथारा। थेवबोहाय बिफा बांद्राय नंखाय बाथ्राफोरखौ बुंनो नाङा उनाव बखि जाफिननांगौ जायो। बुङाबाबो जायाना बिमा बोरै भट मोननांगौ जाखो बिदिबालाय। जोंना आरो सरकारबो गैयिजों थाखा फैसानिबो बुहुत प्रब्लेम जेनगोन बायदिसो मोनबाय थायो आङो। एबार जेनबाय बायोबा ओंखारथ'ला आं बिमा। नों ओंखाराबाथ' आं मोजांसो मोनगोन। आरो गावनि पकेटनि फैसाफोरखौ बांद्राय बाहायनाङाहाय बिफा। दा आरो होबोआबाबो जायाना बिमा बबेबा गामियाव थांबाबो दानो सानि खरस अबेबा आरो सेंग्राफोरनि ग्रुप दं बेबायदिनो बखि बखि लाखियो जोंनिफ्राय। दे आं ओंखाम संहैनोसै। दे बिमा आंबो आथिं आखाइ सुहैना एसे फ्रेस जायैनि गरमथार बोथोराबो। रायजोफोर नै दिनैनिफ्राय सालथेया आंनि जायगायाव एक्टिं खालामसिगोन। आंखौ बारा नुनाय नंला माब्लाबा फैनोबो हागौ। दिनैनिफ्राय रोन बिफाया बेनो जासिगोन नोंथांमोना कनफिउस जानो नाङा। दे होमबा रायजोफोर दिनैनिफ्राय रोन बिफाया आं जासिगोन। दे होमबा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामलांदो। गोदानखाय एसे लाजिलायलांदोलां लाजिनाङा नोंथां। दे एक्टिं खालामबाय थादो आं थांसै। नै आंना फिसाला गोदाना फैबायानो। मा जाखो बाबा? मा न' सिङाव जिरायबाय थाखोब्रा बाबा
नुवाखै ओइ लांसारनि बिफामोना मालाय लिडारफोरनि खिथु गिदिंफा गरसे गरनै मोनजागासिनो नोंबो गिदिंफाहैनांगौब्रा फा गरसे गरनै मोनजानायनि आं लेक्सारखौनो होनो रोङाब्रा मा लेक्सार होनो रोंलायनांगौब्रा फा बै लांसारनि बिफायालाय माथो रोंगौ नोंबो थांफानानै ओरैनो एसे एनै पार्टिनि मोजां बाथ्राल' बुंफ्लानांगौ मावाखैबाबो नोङो उमुक मावदों थुमुक मावदों होनना खोन्थाना लानांगौ होमबानो सानसेनि हाजिराया आजादि फैयो नंनायालाय नोंगौ बिराद आजादियाव फैसा मोनो बेफोरबायदियाव गिदिंनो हायोब्ला बे बुलाय सोलाय जानायखौनो बिराद गियो आङो गोबावबा आरो पार्टिजों पार्टि लोगो मोनलायलायबा बुलायलायनायबो जायोना बुलायलायनायखौबो गियोलै आफा बेफोरबायदि जाबा नों खारनोल' चान्स नागिर खारनोबो गिलायलाङोना आजिखालि आरो सोरबा खान्दा लायोना एथेबनानै बेफोरबायदि गिनायखायनोथ' दासिमबो गोरिबै दंलै नों आफा हाग्रामानि दिनाबो साला ओरैनो थांलायलांबाय नोंसोर साला गरसे गरनैबो दिहुनना जानो रोङासै नुवाखै मालाय हारसाफोरा खिबु गिदिंफा खामायगासिनो भटखौथ' बिसोरो बर'नो होखाथारा मिसा बाथ्राखायो दै पार्टिनि फैसा नालाय आंनो बाबा नांगौबा हाजिरा खामला मावनानै जागोन आङो बेफोरनि फैसाखौ नाङा आंनो जेबो गैया नोङो बुरबकथार आइखौ थिनहर नों थाङाबालाय नों ओंखाम संग्रा जाबानो जाबाय नोमाया थांगोन नालाय बे न'निफ्रायनो ओंखारा बियो नोंसोर थाङाबा आं थांसैलै एसे केन्डिडेटफोरनि फट' खिथाबनायनि हाजिराफोर मोनबाय खोमा दे बाबा नोंनो खामायहैदो होमबालाय दे होमबा थांसै आं गैया गरमथारलै फिसालाया आंना ओइ टपटिं भाइ नोंना भटार कार्ड जादोंना जायाखैब्रा गैयालै जायाखै आंना नाङाबा आंनो ओरैनोबाबो बड'लेण्डबो जाखाया बर'लेण्डबो जाखाया होआ आङो भट मा बड'लेण्डलै मोननैबो एखेसो दा जाम्बा थोद जाम्बा एखे जायो नामा बड'लेण्डआ बेलेग बर'लेण्डआ बेलेग नोंफा सोर खोन्थानाय नोंलाय जाम्बा बड'लेण्ड माने एसे गोदोर लेभेलाव थाङो आरो बर'लेण्ड माने एसे फिसायाव थाङो मिथिबाय नों मा खर' सोर खोन्थानाय नोंलाय मा सोर खोन्थानायलाय नों मिथिया नामा जाम्बा बड' माने बर' माने बड' बुरबक जेरै इंलिस माने इंराजि माने इंलिस मोसौ थोद बुरबक इंलिसना बेलेगलै बड'आ बेलेग बर'आ बेलेग जोंना एस्रा बेलेगखा मुर्खनि फिसा एखे जायालै बुरबक साला मोनसेयानो होमबा नोंनि टाइटेलखौ बर'खौ बड' लगायना ला नोङो रोन बड' लगायना ला एखे बुंनो फैदो इयाव जाम्बा बे टाइटेलखौ बुङाखै आङो बेनि मिनिंखौसो बुंदों आङो बड' आरो बर'नि मिनिंखौ होद आं मानियालै बड'आ बेलेग बर'आ बेलेग आं मानिनायाखै बेलेगखा नोंखौ मा होनना बुजायबावगोन आङो नोंसोरनो बुजायहरदोलै लोगोफोर हाला इखौ बुजायनो बड'लेण्ड बर'लेण्ड एखे नंगौना नङा नोंथांमोनहा खोन्थाहरदो एखे नङा नायबाय था नोङो माबायदि कमेन्ट फैयो नाय आंनियानो जागोन थै बुरबक आंनियासो जागोन मोननैबो एखेखा नों पुरा सेल्था पार्टिजों सापर्ट दं नों ओंखायनो बिदि बुंगासिनो बिसोरसो बिदि बुङो होद आं रावबो पार्टिजों सापर्ट गैयालै आं जायजों मोनजायो बेजों थाङो जाय पार्टि आंनो फैसा होयो बेनोनो फट' होयो आं मिथिबाय भटार कार्डआनो गैया इनियासो बोरै डायलग मारदो फैगोनब्रा आंनाबो एप्लाइ खालामना दोनदों आंबो एबार पुरा होनो मोनगोन आङो सोरनाव होगोन नोंलाय हाग्रामानाव ना प्रमदनाव मानो खोन्थानांलाय खोन्था लोगोनो खोन्थालायलाय मा जानायखाय बुरबक नोंनो खोन्थाना लाब गैयालै गाबोननो खोन्थाथिंहैबाय थागोन नोङो उमुकनि सापर्टार होनना खोन्थायाब्रा मानो खोन्थानांलाय रायजोफोर नोंसोरबो जायनो फट' दों बेखौ खोन्थाना लानाङा मानसिफोरनो नङाबा उनाव थाम्फैयाव जाना थानांगोनबो मुस्रि कम्बल मोननाय नङा उमुकनि सापर्टार होननानै दे लोगोफोर एसे लाइक कमेन्ट साबस्क्राइबफोर खालामना होलांदोब्रा नोंसोर ओरैनो नायलांबाय थाबाय थायो जेबो थाङा नोंसोरनि ओरैनो भट होनाय बायदि साबस्क्राइब बटनाव थुनाल' गालां होमबाना जोंबो मोजां भिडिअ लाबोबाय थानो हागोन ना